Caka. हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल Daripada kulung bayi sih deh. Oh my god wow এবার তারাইবা আনলা কিনিস না আছে 16-17 জন ফালকা বই আছে কমা ফাল তাংবে বকতা থাংলিয়ে চালানাই মাং হিসাबै अमो आं मा पुछिनान पालां खा कौन है ये लोग कहाँ से आते हैं आं बुताई बाई मालिया अमो बाखां गां ते बाई मालिया लासि खां बुता बुगले बयबो साजमा तां साजा गया बयरो पॉइंट साजासिउ sorry नों बा बाखाना मन ताइ नाले निसे कुफुं कतमन हार फाइना नि शक्ति कम दहा अरे देवा ये गड़बड़ है बाबा डगरा सब बसाहाय आं बेके साजा तंमाला नों बांखर के मस मासागला खामबले अम बाखे कुस्ता काइ दंखा हिसाब दखाnya आं हाय बोरै बाय माने केब दं र वाह दीदी दीदी वाह दीदी दीदी अमा कुं लगी ताइ खरसा तंफानि फुफा के जानि सासिम जों दंहा जानि बुसं लय बारले रांग्रै तिथाङै मा नायसिनाय तामजों दंजा खासा राखसासुं ए नि पाराबर सारि मा खनायदा पाराबरु आं बुदंखौ बाबु बनो वा छेरे ना फाजिल बारा तंना देरे आ तंथंना बागै जा आगु तर हकता देर खुमला न बयसा थाबो बारा सलाते तुइ तंथाव तंनानि चंकाबा ओइ जे बारा मालि फुन नाम्बार हमानि अबो बायनो आं बेबाक्सा ताबुक दंगो ओ कबाल ओमदिबो नों ताम हायलाङा जों बुजिया सुजिया हायखौ बुदं फैकाबो आं का बसाला होनो बुइ दं फैका इखौ मन दारति खला वा छेरनो बर चला गेतो चला बाय हाब थामनो हुन साबुंका ओखा मा आना ताजल सिगां साइमे आंगसि